हेल' बुदर, बहा दं? खामानिफोर मावदोंना ओरैनो दं जाखो? नै ओरैनोसो दंथ'यो आं। ओमफ्राय बोरै जाखो देग्लायनि निउ इयाराव? गरमबो गैया माबो गैया, ना गोजां बोथोरजोंसो थन्थ्र' होजाना दं जाखो ना माखो? निउ इयाराव पिकनिक जानो गोसो दंना गैया जाखो नोंलाय? है बिदि नङाब्रा मोब्ला, गोसो दंनायालाय दंमोनलै, नाथाय थाखा फैसाया एसे खम जाना दंना आंना, बेखायनो आवगायनो हायासै। थै जाम्बा, थाखा फैसाखौ मा सिन्था खालामो नोंलाय? थाखा फैसाया जेसेनो थायो एसेनो नांगौ जायो, बे थोग्रा जिनिस नङालै। बे जौ बायनाय आरो दामग्रा देग्रा भारा लानायनिल' नांगौ, बांद्राय नाङा। बेदरफ्रा खावलाबायनानै लांगोन। ओमफ्राय सिखाव खावना हमजाबालाय? मा जाबानाथों बुंलाबाय थायो नोंलाय? जेराव बेदरबो बायनो हायाबा खनसेल' खावनाया माथो जानांगौ जाखो? ना मालायफोर निउ इयाराव रंजानायखौ गल' नायना थाबाय थासै? नों लोगोल' नागिरदो, देग्लाय निउ इयाराव सोर सोर पिकनिक जाफायो? बे सोमलाखौ नों सोंहरलाय, आं लावगाखौ कल खालामना सोंहरनि। हेल' लावगा, बोरै जाखो? थांनाय बोसोरनि बायदि निउ इयार जानो गोसो गैया नामा? गोसोलाय दंमोनलै मोब्ला, लोगो मोनैनिसो थादां। बे न'आव दलद थाना बोरै लोगो मोननांगौ जाखोब्रा? पिकनिक जामारोबा दा फैदो, सोर सोरखौ लोगो मोनो लाबोफाजोबनानै फै। बोरै बोरै खालामनांगौ रायलायलायनो, जोंनि न'आव फै। जागोन दे, दा थांसै जों। सोर सोर जाफायो सोंनानै लिंलांफागोन आं। आसोलफोर सफैजोब्बायना गासिबो? ओमफ्राय पिकनिकखौसो बहा जानो सानखो देग्लाय? बे सरलपारायावनो थांजागोन देग्लाय। आंहा गिदबनाय मोनोलै, हाग्रा गेजेर गेजेरसो थांनांगौब्रा सरलपारायाबो। सम सम माथो गन्थं गोलावबो थाथेलाबायोनो। थोद जाम्बा, गारि सायावलाय मा गन्थं गोलावखौ गिनांगौ जाखो? गारियासो लांगोन दा। ओमफ्राय फैसाफ्रा बेसेबां बेसेबां खांनांगौ जाखो? हाजारसेल' खांसै नामा? जौ बायनाय दामग्रा देग्रा भारा लानायनि थाखायल', बेदरफोरखौ खावलाबायनानै लांसै। फाग्ला जादों, बोरैबा हमजाबा मा जानांगौ जाखो? सिखाव खावलाबायनानै। हनै सोरनाबा फैसा गैयानोलै, नोंहासो थागोन दस्रानाथ' थाफ्लेबाय थायाना। बेखायनो जों लोगोखौबो नायनांगोन, नङाबा बेसा गोसोआव दुखु मोननाय जायोना। बे बेदरफोरखौ खावना लांसै, एसे फैसा बासिनायनि। बांसिन फैसाया बेदरावसो खारखायो माथो, होनबाना जोंहा माखासे सेभ जाबाय फैसाया। आरो खनसेल' खावनाया माथो जानो। नाथाय माखौ खावगोन, अमा ना बोरमा ना दाउ? बोरमाखौ खावसै, अमायाबो बांद्रायगोनसो। सोर जाथ्र'नो, दाउआबो खमद्रायगोन, एथ' बुरजा खावनो हानाय नङाना दाउखौबो। नाथाय बोरमाखौ बहा मोनगोन? बे लावदांगि मोननिखौ खावसै, बिस्रा मोनायाव बांद्राय ओंखारलाबायखाया, गिनायानो। दे बिदिनो खालामसै। ओमफ्राय बे दामग्रा देग्राखौ सोमलाया खबर लादो, डिजेफोर लाना फैखा। हा मावग्लुंलायनाय मोसायाब्लाबो गाव हारसिंनो मोदोम मावलायनायखौ। ओमफ्राय लावगाया फुरा इंलिस गान बेस गोनां मोसाजानाय फुरा डान्सनिखौ डाउनलड खालामना दोनखा। बेंगा बयसफोर बायदि गानखौ। आं बर' गानखौ मोसानो रोङालै। अनलाइन दामनोबो मोसाफुनाय समाव नेटवर्कआल' थांना होदो, सेस मोसानायानो बन्द' जागोन। ओरैनो आंना खर'आबो थिग नङाना, बिदि जानला मोनला जाबा बुख्रेबला बुख्रेबलिखौसो मिथिगौ। उनाव बुख्रेबफ्लाङोबा लरग' हा फानलायनानै बायना हरफिननांगोनलै, बेखायनो गासिबो मोजां खालामना लाखानांगौ। ओमफ्राय थांनायासो थाब थाब ओंखारलाबा जायगा मोनहैनाय नङा। थांनायाव लेट जालांबा बबेबा खना खनला बबेबा खिना दोननाय खाथियावसो जाहैनांगोनबो। ओरैनो आखलफ्रानो लाजाया मानसिफोरना, जाबा जाना थांनाय समाव गावसोर जानाय जायगायाव खिना गालाङोबो। मानसिफोर दाजाफैथों होननासो खालामनाय जायोना मायो जाखो? ना एदावनायसो जायो, हमनोनो हाया। बिदि पिकनिक जाग्रा जायगायाव खिना दोननाय नुबाथाय खियावनो फानलु गुन्दै सारनानै फैगोनब्रा आङो। खिग्रा मानसिया उदै आलौ जानायनि। फैनायाबो गोग्गोम फैखाथारो सरलपारायाव पिकनिक जानो। सेंग्रानि सेंग्रा, सिख्लानि सिख्ला, बोरायनि बोराय, बुरिनि बुरि। फाननाय मोनब्ला जायगाखौनो बायगौ सानोलां, साननैसोजोंनो माहाजोन जानायनि। फाग्ला गोसोखाङोब्रा नोंलाय। ओमफ्राय थाब थाब ओंखारलायदो, खावनाय बुस्थुखौ बांद्राय आसा खालामजायालै। बिगुमायाल' हरसे नेना थादो, होनबाना जाहैदो मैथाजों नाजों लखरा। देलै जाबाय, मोनो। मा मोना बेलाय? मोना होनबानो मोना जायो, मोनो होनबानो मोनो। जौफ्रालाय बथल बेसे जाखो? गासै 10 बथल जादों, दहायनो मावना दोनहोखाबाय जोंनि आइखौ। बिदिल' जौआ थोयो नामाब्रा? आंनो बथलथामसिमा लोंखायो माथो, बेलाय सोरनो थोब्ला नांगौ जाखो? लोंनाय नामैनो हास्रुजेदलायनो मोनथारबासो लोंनाय बादि मोनो आङो। दे जाबाय, माखासे जौ थोयैखौ बायना लांसै। बायनो नागिरनायावबो जौ मोनाब्ला सोरखौबा बिखुनजो लिंफ्लाना एफा एनैखौ बिदेना लोंहैसै, हजों सरलपारायावनो। हाखायोबोलै नोङो, मानिखायो आं नोंनि साहसखौ। थांनाय बोसोरावबा जौ फ्लाद जानानै खाथियाव पिकनिक जानाय, सिनाय मोनै सिख्लाफोरजोंनो मोसाहैफानो हादों नों। आंहासो लाजिनाया जालामोन, फाग्लानि मोसानायखौ नुनानै। बाब्रे बाब, देनजारलै नों। एबाराव डाइरेक्ट थिखोना लाबोफादोलै सासे, हाबा खालामनो। नोंसोर राजिल' जाग्रोलाय, ना बेदर माइरं बायना हरनायनि। होनबानो नैबे मोब्लाया लाबोनो हागोन हाया, नुगोन नोंसोर। जों गैयैफ्रा माखौ बायना हरनो हानोब्रा मोब्ला। न'खरावबा खुनुरुखुमसो सोलियो जोंहा। संख्रि दंबा बानलु गैया, बानलु दंबा थाव गैया, बिदिसो सोलिनांगौ जायो। होनबा माबोरै बायना हरनो हानो? दे हायाबालाय लाबोला।
ओमफ्राय रायलायनायासो जाजोबखाबाय दा गाबोन ना? जाजोब्बायबा थांलायसै थौ गाबोनल' थाब थाब ओंखारलायदो। नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै गालां।